खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। नंगौ बे समाव जोंनि हादोराव गोबां मानि इउटुबार आरो ब्लगार दं आरो बिथांमोननि थाखाय मोनसे बिग ब्रेकिं आपडेट आरो बे जोंनि खौरांखौ जाय बिथांमोना ब्लगार आरो इउटुबार जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो इउटुबार आरो ब्लगार बिथांमोननि थाखाय मोनसे बिग ब्रेकिं आपडेट आरो बे खौरांखौ आबुङै नायलां। मानो होनना बुङोब्ला रायजो सरकारनि मोनसे गोख्रों थांखि आरो बे थांखि बायदिनो रायजो सरकार एबा पुलिस बिफाना गोख्रों राहा लागासिनो दं आरो नायबिजिरगासिनो दं। बेबायदिनो दिनै रायजोनि सासे कामान्डो ब्लेक कामान्डो खामानि मावनाय आइजोखौ बे अनलाइन जायबा अनलाइन गेम एबा जुवा गेलेनायनि फोसावथाय होदों बे फोसावथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनानै सासे आइजो ब्लेक कामान्डो मावनाय आइजोखौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामनाय जाबाय। नंगौ बे समाव बिग ब्रेकिं आपडेट जाय बिथांमोना इउटुबार आरो ब्लगार बिथांमोना भिडिअनि गेजेरजों अनलाइन गेम गेलेनानै रां खामायनाय एबा जुवा गेलेनायनि गोबां फोसावथाय होनायखौ बे समाव नुना मोनबाय थानाय जायो आरो बेनि सायाव दायो रायजो सरकार एबा रायजो पुलिसनिफ्राय बे समाव गोख्रों राहा लानाय जादों आरो बे राहा लानाय बायदिनो दिनै गुवाहाटीआव सासे आइजोखौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामनाय जादों जेराव बिथाङा गेम गेलेनाय अनलाइन जुवा गेलेनायखौ फोसावथाय होदोंमोन आरो बे फोसावथाय होनायनि सायावनो बिजिरनानै दिनै बे समाव बिथांखौ सासपेन्ड खालामनाय जादों आरो बे समाव फोरमायदि जोंनि बे खौरां नायगिरि बिथांमोनखौ जों फोसावदि जोंनि बर' हारिनि गेजेरावबो गोबां मानि इउटुबार आरो ब्लगार दङ आरो बिथांमोना सांग्रां जानाया मोजां। मानो होनना बुङोब्ला साफ्रोमबो ब्लगार आरो इउटुबार बिथांमोननि सायाव नायबिजिरनाया सोलिसिगोन। मानो होनना बुङोब्ला माखासे रां आरजिनायनि सायाव नोजोर होनानै इउटुबार ब्लगारफोरा जुवा गेलेनायनि माखासे जा फोसावो अनलाइन गेम गेलेनानै रां खामायनो हागोन होननानै गोबां जोंनि बर'नि इउटुबार आरो ब्लगार बिथांमोनाबो फोसावो आरो बेखौ लानानै नायबिजिरनाय जागोन। बेखायनो सांग्रां जा जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो लाइमोन इउटुबार आरो ब्लगारफोरा बे समाव जोंनि खौरांखौ नायनायनि उनाव सांग्रां जा। मानो होनना बुङोब्ला बे समाव रायजो सरकारनिफ्राय रायजोआव जायखिजाया जौ जुवा गेलेनायफोरखौ नोजोर होनानै गोख्रों राहा लानाया सोलिगासिनो दं। बेखायनो बे समाव बिग ब्रेकिं आपडेट अनलाइन गेम गेलेनायखौ लानानै फोसावनाय जाय इउटुबार आरो ब्लगार बिथांमोना अनलाइननि गेम गेलेनानै रां खामायनो हानाय जुवा गेलेनाय बायदि अनलाइन फोसावथाय होयो बिथांमोना बे समनिफ्राय सांग्रां जानाया मोजां। नोंथाङा गारि मटरनि बिगोमा जानो गोसो दं नामा? जुदि गारि मटरनि बिगोमा जानो गोसो दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 100 रांनि लटारि टिकेटआ नोंथांनि जिउखौ सोलायहोनो हागौ। थारैनो खाफालाव दंब्ला ना गोरानाबो बिदै दैयो होननाय बादि 100 रांजोंनो नोंथाङा खाफाल दंब्ला जायखिजाया गंसे गारिनि बिगोमा जानो हागोन। बे समाव नोंथांमोननि थाखाय गवालपारा जिल्लानि सरकारि गोजौसिन गेजेरारि गेलेग्रा फोथाराव लानानै फैदों मोनसे गवालपारा रङाली बिहु हिरक जयन्टेड लटारि खेला। 100 रांजोंनो नोंथाङा गोबां लाख रांनि लाक्जारि गारि मोननो हागोन जेरै टाटा आल्ट्रा बास, महिन्द्र स्कर्पिय, फ्रन्स, सिग्मा, ग्रेन्ड विटारा, वागनार, एल्ट' केटेन, टाटा हेरियार, टाटा पान्च, बेलिन' सिग्मा, मारुति स्विफ्ट आरो महिन्द्र थार आरो बायदि बायदि। बेनिखायनो गोसो गुदुं लटारि गेलेनो मोजां मोनग्रा बिथांमोना गोबाव सम खालामाजासे दानो टिकेट बायना लानो हागोन। लोगोसे बे लटारिनि फिथाइखौ फैगौ 30 जुनाव होनाय जागोन। नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 6900079427 एबा 9678954511 जानबुं नाम्बाराव कल खालामना खौरां लानो हागोन।